Hello everyone, welcome back to my channel. जोङो दिनै मानास नेशनेल पार्कआव थांनो ओंखारदों। ओंखारजोब्बाय बयबो। ओंखारजोब्बाय। बेहाय खावसे, बेहाय खावसे। फैयो जोंहा नैबेसो गाखोनांसिगोन। हिन्जावफ्राहाय गोजा, हौवाफ्राबो होयो नामा? seru थांनोसै दे। जोंहा बबाव गाखोनो बबाव सिनाया। थ' जा सिगाङाव गाखोनोसै। जाबाय थ'दो। सिमाया माने एथ' लास्टाव जिरायोफोरो। बियो जिरायजानो जायगा थोनाय नुवादां। Tudulnya maman. गोजौ खालाम गोबालायबायलै। गोबानो ओंखारदोंनो आजाया। बै फारसेथिंमोन ओइथिंमोन आरो आद्रि सपनाखौ लाबोनो बावदों आंहाबो। सपनाखौ लानो बावदों। अबेथिं थांगोन जोंना? ओरैथिं थांगोन नामा?
बा दै दांनाया नोंसोरो दा नावआव गाखोनांगोन गुसु दायो दा नों ओंखारथ'नाङा दा बेरायहैग्रोनांगौना ओइथिंनो दां सिगोन फैर' दा गाखोगोन र' ब्रेकफास्ट खालामनानै थांगोन नङाबा दा माला मोनजायो जोंलाय जों जोंखौ बावबाय नामा इसोरो गैलालै इसोरो जों बेरायहैनो मोनगोन ना मोनला दाबो जायाखै बानायनायाबो थाङा ओमफ्राय जोंलाय बेखौनो जानानै थांनांसिगोन लामा लामासो जालांनांसिगोन नेलानोबा जोंखौ थु गाखोबाय जिबाव दाबो जाखांना जाखांबाय रायनो ओंखारबोबाय जिबाव गाखोबाय हमथाग्राबो गैया जिङाव Ini dauraya. 맛이 모상. 와, 심하마야. 아, 맞아. 와. 진짜 루는가? 만지고. 그야는 jebw이다. 에이, 시싱어 없는 놈은 마음도. 시싱어 học từ đây. Đầu đây luôn mình đâu có mình thuộc đi. Này rất thuộc đi. Tại sao mình đây đang 시싱어 học đây? Anh cái dân. Bila hadrik satu. 이거는 마산 오르는 데이 자나 그랬으면 왜 내가 jebw 누구랑도 아르 스마블라 뭐 왜 우도 뭐 dia 안 나가고 그냥 이런 거 이거 왜 무슨 소리야 눈보라 이네 monkey
मेथाइ लादोंबा सिख्ला फैजागोन दे सुर्य पाहारनिखौसो नायनांगौ जा थ'दो बेखौ नायनो टाइम पास खालामबा थाखोमाबाय गिदिरानो एसे थुदो लानजायालाय माथो एफा गोलाव खाथियाव नुगासिनो जोंहा बिसोर नाथेबाय थाबाय सुर्य पाहाराव थां एकदम खाथियावनो मेथाइखौनो जाफाफैजोबो बोनांगौ नै जागासिनो मालाय गियानो दादायाबा गियाखै मालाय ओरैनो नायो बाब जानायखौ माने सेख्ला फैजोबो ओरैबायदि जानाया मानसि बायदि हा ओइथिं गाहायाव फैदो बै हाजोथिंजायनो भुटान जाहैबाय आरो बिदिखौ बारबानो बैथिंजायनो भुटान जाहैबाय गोथौ जागोन नायबासो मिथिगोन फैदो Did it?